बेवहायथ' दा बिजेपिनिथ' गैखायानो जेनेबा बिजेपि माने बिपिएफ दा बे हिसाबै बिपिएफआ सेकेन्डआव थागोन बेखौ जोङो नुदों आरो 19 सिडली बिधान सभानि दिनै जेनोखि केन्डिडेट बिथां जोंनि मानगोनां आगुनि इएम रन्जित बसुमतारीखौ दिनै फोसावबाय जों दिनै जोबोर रंजादों आरो दिनै गोबां जोंनि एक्स एमडिबि वेलफेयार एस'सियेसना बेखौ बरायनो होननानै दिनै नेनानै दंखायोमोन आरो बेनि सायाव जोबोर गोजोननाय दं आरो इउपिपिएलनि सायावहाय जोङो बाख्नायदों जे एनडिएफबिखौ नायनानै जे जोंनो मोजां जोंनि बे ओनसोलाव देरहानायनि केन्डिडेट होदों बेनि थाखाय धन्यबाद होयो आरो बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। बेयावथ' आंनि जेनोखि रिसार्च स्टाडि खालामनाय बेवहाय जों देरहागोना 100% बेखौ जोङो बेसेबां भट बेखौ आं बुंथ'ला उनाव समाजसो बेखौ फोरमायसिगोन। सार गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो टिकेट बिदोंमोन नाथाय बिथांमोना मोननो हायाखै बिथांमोनखौ मा दलनि माबाया बेनो नेम नितिया बयबो हास्थायो आरो बयहाबो पलिटिकेल आपग्रेडेसन बेखौ लुबैयो खिन्थु दलहा मोनसे नेम निति थायो जायहा दला होयो बेयो मानिनानै सोलियो थ' जायहा बेखौनो मानिया बेनो माने गावनि पलिटिकेल केरियारा दंस' जायो गतिके बयहाबो हाइकामान्डआ जेरैहाय अर्डार होयो बेबायदिहाय मानियो आरो जों नुबोबाय थादों आरो बेनो सैथो जे हाइकामान्डआ मा होयो बेनो गासैबो सोलिजोबो आरो मानियो बेनो एकदम पुरा रेडि आवगायनिफ्रायनो प्रिपारेसन आरो बेखौनो हास्थायनानै दंमोन जे एनडिएफबिनिफ्राय जिखुनु सासे बिथांखौनो खोनाबाय थाखादों आरो बेनि थाखाय प्रिपारेसना दङ गत्तै बे जोंनि 19 नम्बर सिडली समस्तियावल' नङा गत्तै बिटिआर जे बेवहाय जेसेबां एनडिएफबि दं आरो बेवहाय सापर्ट खालामखौबोनो जोङो दिनैहाय नुदों आरो बिथांमोना बेखौनो हांख्रायबाय थादोंमोन दा बेयाव मोननायाव खुसियावनो बयबो ज' ज'यै खामानिखौ मावगोन। बेवहायथ' दा बिजेपिनिथ' गैखायानो जेनेबा बिजेपि माने बिपिएफ दा बे हिसाबै बिपिएफआ सेकेन्डआव थागोन बेखौ जोङो नुदों आरो